दंमारोना गैया जाखो? Great. जोंजोंनो थाबाय था. जोबजासिम नायनांगौ, रंजानांगौ. First ever Inter-6 Scheduled Councils Premier League Football League बादायलायनाय जादों. Great.
कालचारेल सेन्टार ग्रुपनिसिम बिथांमोना बिसमुरिनिफ्राय फैनानै जोंनि गेजेराव मोसाफैनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो खेबसे फोसावबावनो नागिरदों आं 16 अक्ट'बराव जोंहा बिटिआर आरो चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव बादायलायनाय जागोन बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै दिनैनि